DDADC man shalno ruksawi mandei tipra mothawo bana tisalakya tipra mothani adongrok aro manjagya borom gunang suna churan de burma jamo de burma tei barja manja toni de burma akosong no kongkasangni hambai जों दिनै अरब एडिसि सालनो मालाय मानतयै मानतयै जों दिनै मान्दै तिप्रा मथानि दांनगो जों दिनै अरब बाना तिसालायखा ताई जतनो अजागा TWF YTF ताई तिप्रा मथारक जतनो मानजाग बायखा मानजागै गरम कुथुमखाय जों अरब जतनो बिनि लगिव जों हिमलाय दङ ओ जे फार्स्ट शिड्यूल न जों आदाय खालायनायनि बागै ते भारत सरकार बेबो जों कक सालाय दङ आबुनि बागैनो जों आगिव अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सानफ्रु बाहायनो चिनि दफारक जतनो अ जागाव सभाव जतनो याग्रबायखा जतनो सुबालायखा बाक्सा सिनि तिप्रा सारकनि बिसिङनो आफ्रु केबेंनाय दङ कासा राज्यव दुइटा राष्ट्र ओंनि मानिया जरा अब आगे जे राजतंत्र आइन दंमोनी ओ आइन बेनो सोलिनाय नै आ जागाव कक रजाक दङ हिंकै आ तंमानी न रगैनायखा हंखाय 1960 सन त्रिपुरा राज्य पूर्ण राज्य घोषणा खालायजागियाखौ पूर्ण राज्य घोषणा खालायजागो 1972 रसि हिंकै आबुनि बागैनो बेनि बाबे चिनि अ हानो जे सबाय माने रिजार्वनि गमावै बिलिप दङै थांखा यागुलो चिनि त्रिपुरा कासा भारतबर्षनि अंग राज्य अंगै अ हानो चालुगै दंखा जों साइमानखा 1951 सन्न हंखाय भारतनि पहिला सेन्सास जोङो जों 1.5 बोसोरनि बिसिङनो 48% थाङै सगैखा जों 90% दंमानि जागावा हंखाय उलो तामुंखा अ हाबुनिया फावा कलायखा ताई जेफोरो मारजारा गिमे नों कताल खालायै पलिटिकल पार्टी संसा जाखा आबंखा त्रिपुरा उपजाति जुबक समिति आबो चिनि अ मान्दैनि एरिया वन कलायो काइन्टा कब्रा खिरुद्दे बर्मानि नखलाव 1967 नि 10 तारिख जुन आज संगठन खालायजागो बरक काइथाम दाबि बंनि तंमानि बेआइनि बाबे भूमि हस्तान्तर फेरत दिते হবে যেটা ও বুবাগ্রা যে রিজার্ভ খালাইমানে आबोनो सोबायै अ जागाव जे बिनि जे कमिटिनि कायसा कमिटि खाका कमिटि खाप्रो आ जागाव एडभाइजरी बोर्डनि चेयरमैन नामखा सचिन्द्रलाल सिंहानो चेयरमैन नामखा हंखायनो 1960 सन हंखायनो बर' जेटा आगिव अ बुबाग्रा जोंनो हा रिजार्भ खालायख्लां थांमानि अबनो बर' सबाय खिबका TLNLR एक्ट माने बुनिथानि थाङै सावगैखा सबै माने यागलो राजा कथां तंफ्रो चिनि बागै हा रिजार्भ खालायखा तिप्रा सारकनि बागै 1931 नि 27 तारिख मे ताई 1943 नि 1 तारिख 80 न वाइनि गदालै 2021 दिनेरो मान्दै तिप्रा मथा पार्टी अफिसो चिनि एडिसि मामा साननो जों पालायनाय दाबो जों पालायनाय जारा जत्त फायनाय आनि खाजानि ताखुकते बुकजरंनो जों पहिला सातदान बिस्राम माफोर जों चिनि बारा जों तिसालायनाय ब्रेक बुत्राप ब्रेक क्वाड ब्रेक बुत्राप आजिनखाय जों दिनै मान्दै तिप्रा मथा बाय फाइबिदे जोबना आगै हा रंनि ए दंगरे
Ay, niyo rap dak lasa. उल्टाते सालाय दं Kaishanin ito to na dito ba sinada? Kaishanin ito to ni mo dito ba? Kaishanin ito to na dito ba sinada? Kaishanin ito to ni mo dito ba?